ককবরক সাহিত্য সভা নি স্টল নি ইয়াগুলো সিংতাবো ফাইসক ফাইকা অববাহিনা ককবরক সাহিত্য পরিষদ অবংকে ককবরক সাহিত্য পরিষদ ও স্টেল সিং হাবলাইনাই তে অর যে সৈক্রং তংনাই রকনো নাইতুকুই নাইনে সৈক্রং রক তঙ্গ ককবরকনো তৈ সিনাই রক বরক বাই কক সালাইनानै साइतोंमोन जों ताबो जे स्टल अफ फाइसक फैका अबंखा ककबरक साहित्य परिषद ककबरक साहित्य बायनो कायथाम स्टल दङ ककबरक साहित्य सभा ककबरक साहित्य परिषद ककबरक साहित्य संसद होननाय ओंके जों सकफायमानि ओंके ताबो ककबरक साहित्य परिषदनि स्टल आरो गोबां मा दिनै सैक्रों सार संबाय मालायखा अबनो बिसिं दङ अबनो बिसिं दङ सिनि सार सार निताई आसाजी सार पहिलानो खोलमका लामसको खुम्पैतिगो सर सार बाहाय दं पहिलानो हामबाय गाहाम न तंगो तो ककबरक साहित्य ककतै ककरुबाय नति नसिनि सामुं हुमुं आंका मेन लेखाय ककनि बरक लैंग्वेज नि बरक तो लैंग्वेज म कायसा मारि काहाम जे ककबरक माइया रकबो ताबो ककबरक सोलोंनायनि बागै साहित्यगै तंलायो एबं अर ताबो ककबरक आगिनि हाइलिया ताबो ककबरक लाइते सेखायनो सोलोंनायनि बिजाबरक ताबो नंखरका इंराजी बायबो तंगो ककवंजी बायबो तंगो এই আর কি এবং তাবুক যে টেট নিবাগৈ যে বই রক টেট নিবাগৈ একটা প্রবলেম চেরাই রক বই মাইয়া তো আবো নিবাগৈ এটেম নামানি ককতৈ ককরুবাই फोरोंमानि रायदार रखिनि आबो ककबरक लैंग्वेज ककतै ककरुबाय फोरोंमानि रायदारनि उपरे आबो जों कारिमालिया तबे म सालकिसा उलनो आबो अंहरनाय खाबां ताकुते बुकुक नरक साइमा खाना जे सार का निताय आसाजी सार बंका वानजि कक सानाय बसं निचे हाइफनो ब जरा कलक मानि सिमिन ककबरक न तैने चर्चा खालाय दङ रिसार्च खालाय दङ ककबरक बाय गोबां मा बिजाब सैका ककबरक नि हामकाराय गोबां मा बिनि बिजाब रक दङ ते आबोनो कारिनाय जे बरक ककबरक सोलोंना मुसुंगो ब गोलाय सेकेन्ड ककबरक सोलोंना बागैने बिनि बिजाब रक नखरजार दंगो ओंके सार शुधु अबसिमिया ताबो बसखांगो सार टेटनि बागैबो बिजाब कारिनाय ओंके जों नासिङै तंनाय सार निनि आ बिजाबनो जारा नाय तंनाय जारा टेट एग्जाम आसुंना हनै तंनाय बरबुनि नि अ बिजाबनो नासिङै दं सार आबो उनको सिलेबास टेटनि टीआरबीटी नि जे सिलेबास आ सिलेबास रुगै ना बय बिजाब सिजाक अब उफुर रक नखरा ननै खा खालायसा अब ताबुक प्रेस सापानि सामुं चलि तंगो खा खालाय जागो म रन्दे हाति बारनि बाथामनि बिसिङो न अंखर जागना हिनि खा खालाय जागो सारनो बेला बेला खोना हामबाय ओंके अमाहाय बिजाब रक कारिमान बागैनै गै साना थाङा ओंके ककबरकनि बागै जे सामुं खालायनाय रंनि बिसिङैनो माने ककबरक साया बसंनि बरक फाना ककबरक बागै सामुं खालायनाय रं बिसिं कुमुद कुन्द सार निताय आसाजी सार हाय बरक दङ नितकिनि ककबरक बु न हामजानाय बरनो सोलोंनो ते गोबां मा ककबरक सोलोंनायबो दङ सार आबो बागै नंनो सार सिनि चेनेलनि फाजिंतैबो हायनो बेला बेला खिना हामबाय सार हामबाय ओंके ते खरक जासिनि सैक्रों दङ ब बाहायनो ककबरक बायबो सैयो बांला बायबो सैयो तामके बिनि गोबां कुक न ताबो ककबरक बाय बाक्सा बाक्सा बांला बाय कविता गोबां कुक नखो बंका सिनि ताकुगो करा सार मधुसूदन खुलुमका दारानो पुलियानो लामसको खुम्पैतिगो खुलुमका खुलुमका खुम्पैतिबनो बेलायखा हामबाय तामहले तिनि हाय जराव चिनि ककबरक ककनो तेबो साकाव तलांना बागै बिजाब बानिव फायै खरक खरक न खतल खतल थाङै चिनि जे बसकांगो बाहायके तैना नां बाहायके ख्लायना नांनाय बुसुक जरागो खा अबनो तै चेरै चेत्रय नायमानि बागै बेलायखे बरनबो हामबाय ताखलायबो गोताल कुनो बिजाब रक नखरजाक दं ताखलायबो बिजाब कताल कायसा ककवानजि बाय कायसा ककबरक बाय अंहका ककवानजि बाय हंके त्रिवेणी कविता आबो हंके 3टा लाइननि कविता
আফাই খাই অঙ্কা বয়নি বুংকে অব্যক্ত খোলা আকাশ ওকে কক বরক বাই কারিকা খাকরাক kaisa Oh. Oh, oboke khakrak. जों पाल खालाय कथमा बुसा कारि Kothoma busa karibani. कारिलाय माने ओके आफाय खालाय बेलायखेनो खा दं थको ता मले तरक आगिनि साय किसा गोबां ककनो वारि फायका ता मले जों आगि रगो नगो जों जे उ पयला चेंमनि दलत आहमेद जों चेंमनि चिनि कक बरकनो से 1897 सनाव सैमनि आउन परे राधामोहन ठाकुर जों सैका आफरगो चिनि कक बरकनि बागै कक साजागि दंफानो सै नारकमानि आफाय मारि कम Sana thangkake kaji dolot Ahmed no puila printing ni bisingde kok borok no कक बरकनो सापगै जोंनो फनका आबोनि सिगां एमने साजागो पिया सैजाकनो प्रिन्टिं व्यवस्था आसे खलायनाय करि आफरगो उनके बखे खलाय फनका बा आबोनि बरनो चिनि तेबो सोरंका बिनि यागोलो जोंनोखा से 1947 42 सनरगो आफर उताइसा दशरथ देव सुदन्न देवबर्मा संहाय बरक उताइसा अफायके सैनानि खायनानि कक बरकनो तेबो तिसि तलांनि क्षेत्रे बरक सामुं चुका आबोनि यागोलो जों नखा से 70 नि दशक रगो से अंक सेकरं दानन्द कुमार सं दा सामलाल सं उनके ताई बंनि समसामयिक जारा सैनाय बरकनि नुखा आपनि कसारो किसा बाथाक स हायिङि दंखा आपनि परे ताइसा चिनि ओ त्रिपुरा हस्ते ओ बिजाब बानि जखन चेंजागो से उनि अंक 80 शतक आफुर उनके तक्सा कतालके सिकला रक नि मानो आफुर किसा एरखा बा बांखा सैनाय रक आपनि परे 90 नि दशक जरा किसा बाथाक माहिं तंगै 90 नि परे ताइबो सिकला सैनायनि बांखा उनका ताव 2020 2021 नि बिसि रगो हायै जों ताबो नुखा कलेज नि छात्र इउनिभार्सिटी नि छात्र जोंनि जारा सैकरं रकनि बदल नि तै मुंबाय बरगनो अवेयरनेस क्लेमबाय ताबुक जों याक बाय लेखाय मानलिया सैनाय रक बांखा उनका फाइकेनो ताबुक इउनिभार्सिटी जराबो एमए रक आकर कक बरक परीक्षा पीएचडी डिग्री रक खलाय ताबुक खरकटाम खलाय दङ उनका चिनि कक बरक तरक अनेक न आगोखा आबोनि बिसिंगो कायसे वानो जाकनाय बिसय हिंके ताबो गफाय जों ओ बिजाब बानि जदि स्टल गरि होनाय खांखो नगो गुबुन चिनि गानागिनि बरक दंनाय गुबुन बसंनि बरंनि कक बाय जे सैजाक कायसा स्टलनि जे बय भांगो आफाय सुदुनसे चिनि ओ 9टा 10टा स्टल बय करै हिंके जों अरनो सुसायमानो चिनि कक बरक बाय अनेक रिच कक हायपानो जों बरक बाय समसामयिक बा सुसाय मानसगियाखौ ताई भेराइटि जे बंनि दङ जाराय निसिमि फोरोंजाकनाय निसिमि बरा जरा बाहायके चिनि समाज बाहायके अफाय पद्रे पद दाल बिदाल बिजाब बंनि थानाय मानु फिया चिनि ओ कक बरक हंके ताबुक जरा कथमा बोसा ककटां ककलब ताई कक बरक सोरोंजाकनाय किसा मिसा हंके नोबेल जेटा हनो कथमा यं आफाय किसा सैजाक्का प्रबन्धर किसा सैजाक्का उनका चिनि जारा सिकला ताबुक सैनाय रकनो आं कबकनो मोसङो चिनि जे ओ अंक हादफाव नारकनानि थाङै तेबो गोबां कुक चिनि सैजांनाय जे बेरेम दङ बा थाइ दङ आ जागारागोबो सैनानि दरकार दं ता हमले जों आगि रगो कक खनाव चिनि रगोबो केरें कतमा सामनि बिसिंतै बाक्साबा मोनै कथक कक बायमां सामनि दङ आफाय मोनै कथक नि बयरक चिनि बरकनि सै कक बरक बाय सैजायाखौ आबरक सैनान नांगौ उनका बरक सैनाय आसा खालायो कारण बरकनि खातेबो कुवार आगिनि बरा रंसाय ताबुनि सारंनि तेबो खाकुवार तेबो सारा हायं बाय गोरोंजाक मोबाइलनि बा इन्टारनेटनि माध्यमे उनका आगिनि बरा रक उनका बरकनि किसा खा वारो हायपानो खा तकसा खजरजाक आउन बगि ताबुनि सारक तेबो मानु उनका बरक तेबो आस्ते आस्ते चिनि कक बरकनो तेबो कुवार खलाय तलांनाय तेबो फुवारनाय उनका दाल बिदाल जे चिनि बरकनि वो नांमनि आ बरक सैयानो आं खाव चंटा angke bele khina hambai jora khrim bising pana chuno jora man bage bele khina आ ननो बेलायखे हामबाय bele